जोंनि बिटिआर सरकारा गिबि खेबनि थाखाय जोंनि बिटिआर ओनसोलाव फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 19, 20 आरो 21 बे सानथामनि हाबाफारि लानानै नैबे बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव रागा मुंनि मोनसे हारिमुवारि दिन्थिफुंनाय लानाय जादों आरो बे रागा मुंनि हारिमुवारि दिन्थिफुंनायाव जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो हारि हारिसाफोरनि हारिमुवारि दिन्थिफुंनायखौ जोङो सोफानाय जादों, जेराव जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय मोनफ्रोमबो हारिया गावबा गावनि ट्रेडिशन एबा दोरोङारि हारिमुनिफ्राय लानानै दासिम जिखिना बिथांमोना आवगायनानै दङ बेखिनिखौ गासैखौबो बे सानथामनि हाबाफारियाव बिथांमोना दिन्थिफुंनो हागोन आरो बियो जोंनि बिटिआर सोरखारनि हारिमु बिफाननि मोनसे नाजानाय, जाय नाजानायखौ जोङो दिनै मावफुंनो थाखाय नाजागासिनो दङ। जोङो सानथाम लादों हाबाफारिखौ। गिबि सानखालि जोङो रागाम मुंनि मोनसे हारिमुवारि दिन्थिफुंनाय जों लादों आरो बै खालिनो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव हारिमुवारि खौसेथि, जायखौ जोङो गोजोन खौसेथि आरो जौगानाय मुं होनानै जों खामानि मावगासिनो दङ। बे गोजोन आरो खौसेथिखौनो बिथा खालामनानै जोङो हारिमुवारि बिथिंथिबो जोङो जोंनि गुबुन गुबुन हारिनि गेजेराव बोरै खौसेथि लाबोनो हायो बेखौ जोङो बे खालि सावरायनायनि हाबाफारि लानाय जादों आरो जाय सावरायनायाव जनक शंकर नार्जारी, पबित्र राभा, अरुप मान्ना गिदिर गिदिर जायफ्रा हारिमुनि खामानि मावगासिनो दङ बिथांमोनखौ जोङो लानानै सावरायनाय जादों आरो गुबुन गुबुन हारि हारिसाफ्रा गावबा गावनि हारिमुखौ जौगानो थाखाय बिथांमोना मा मा जेंनाजों जुजिनांदों बे गासैबो बिथिंखौ जोंनि मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों अपेन डिसकासन एबा आबुङै सावरायनाय मोनसे हाबाफारिखौ जोङो लाफानाय जादों। बेनि उनाव ट्रेडिशनेल कालचारेल श' एबा दोरोङारि हारिमु दिन्थिफुंनाय दङ। बे दोरोङारि हारिमु दिन्थिफुंनायावबो बिथांमोना गावबा गावनि हारिमुनि दिन्थिफुंनायखौ दिन्थिनो हागोन। बेनि उनाव 20 फेब्रुवारि खालि आलायारननि देंखो, जायखौ जोङो गोदोसो जों खोनादों, हयथ' गोबाङानो खोनाफेराखै, बेखौ जोङो फुंबिलि 5 रिंगायावनो जोंनि क'क्राझारखौ जों जिहेथु गोजोननि मोनसे सोहोर, सिटि अफ पिस होनानै जोङो बानायनो एबा साजायनो नागिरगासिनो दङ। बे क'क्राझार सोहोराव जोङो 20 तारिख एबा 20 फेब्रुवारि खालि फुंनि 5 रिंगायावनो जोङो बे आलायारननि देंखोखौ जोङो जोंनि फोसावदिं बिफान जिहेथु जोंहा दंखायो सरकारा, बे फोसावदिं बिफानखौ जोङो बे आलायारननि देंखो जोङो फुंबिलि समाव दामनो थाखाय जों खावलायगोन। बेनि उनाव जोंहा आर्ट कालचारेल एक्जिबिसन दङ। बे गुबुन गुबुन हारिफ्रा गावबा गाव हारिनि आर्ट बा सावगारि एरनाय थायो आरो बाहाय बिथांमोननि दोरोङारि जि जानाय फुड आइटेम्स बेफोरखौ बिथांमोना बे खालि देखायनो हागोन। बेनि उनाव जोङो मोनसे हाबाफारि लाबावदों, रिजनेल फिल्म इन्डास्ट्रि पास्ट, प्रेजेन्ट एन्ड फिउचार। जोंनि ओनसोलारि जि सिनेमा एबा सावथुन दिहुननायनि जि मोनसे उद्योग दङ, जायखौ इन्डास्ट्रि होननानै बुंदों, बेनि दानि, गोदोनि आरो फैबाय थानाय सम, बे मोनथाम थासारिखौ लानानै जोङो सावरायनायनि हाबाफारि लादों, जेराव पबित्र मार्गेरिटा, गायत्री महन्त आरो रजनी बसुमतारी बिथांमोन बायदि साफा साफा जाफुंसार आरो मुंदांखा सुबुं जायफ्रा हारिमु बिथिङाव खामानि मावगासिनो दङ बिथांमोनखौ लाना फैनाय जागोन आरो बेयावनो गुबुन गुबुन हारि माहारियाबो गावबा गावनि शर्ट फिल्म फिसा फिसा पर्दानि सावथुनखौ बेवहाय डिसप्ले खालामनाय जागोन, दिन्थिफुंनाय जागोन आरो बैखालिबो जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांजों जोंनि बे बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि फिल्म इन्डास्ट्रिनि खामानि मावग्रा सुबुंफ्रा अपेनलि बिथांजों सावरायनायनि बा डिसकासन खालामनायनि हाबाफारिखौ लानो हागोन। बेनि उनाव सेरेन्जा मुंनि जोङो बिमुंजों मिउजिकेल रेन्डेभ'स जों लानाय जादों। बेवहाय बैखालि गावबा गाव हारिनि दामजुजों दामनायखौ दिन्थिफुंगोन। गुबुन गुबुन हारिया, बर'फ्राबो दामगोन बा गुबुन गुबुन हारिफ्रा बैखालि दामजुजों आइजेंजों बा दामजुजों बिथांमोन दामनायखौ दिन्थिफुंगोन। बेनि उनाव 21 फेब्रुवारि 2020 खालि जों खौसेथिनि हानजा मोनसे जों हारिमुवारि हानजा सुरनाय हाबाफारि लादों। क'क्राझार सोहोरनिफ्राय नैबे बड'फा कालचारेल कमप्लेक्ससिम गुबुन गुबुन हारि माहारिनि बायदिसिना गाब गोनां हारिमुवारि गावबा गावनि ट्रेडिशनेल ड्रेसजों बिथांमोना हारिमु हानजा सुरनायाव बाहागो लागोन आरो बेखालिनो मोनसे गोजोनथाव बाथ्रा जे बिमा राव, बेखालि इन्टारनेशनेल मादार लेंगुवेज डे, मुलुगनां मोनसे बिमा राव सान बैखालि 21 फेब्रुवारिया
आरो बेखौ लोब्बा लाखिनानैनो जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि मुंदांखा खन्थाइगिरिफोरखौ जोङो खन्थाइ आवरायहोनो थाखाय मोनसे हाबाफारि लानाय जादों बिमा राव होनानै। बे बिमा रावाव जाय जि हारिनि सुबुं बिथाङा बे गावनि रावजोंनो खन्थाइ लिरनानै बिथांमोना बेवहाय आवरायफैनो हागोन। दा बेखौ जोङो बेखेवगिरि हिसाबै राज्यो सभानि बारग' MP इउ.जि. ब्रह्म बिथांखौ जोङो लिंनाय जादों। आरो बेनिफ्राय क्लजिं सेरेमनि जागोन जोंहा। क्लजिं सेरेमनियाव जोङो फेलिसिटेसन टु रेनाउन्ड आर्टिस्ट मुंदांखा महरगिरि एबा देंखोगिरि बा हारिमुआव खामानि मावग्रा बिथांमोनखौ जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय मान बावनो नागिरदों। बिसेसकय जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनिफ्राय साफा साफा जों सायख'नानै लागोन। जायफोरखौ जोङो मान बावनो नागिरदों बिथांमोना गावबा गाव हारिनि हारिमु बिथिङाव गोबां बिहोमा होबोनाय खामानि मावनाय सुबुं जानांगोन। आरो बेखौ जोङो साफा साफायै बिथांमोनखौ सरकारनिफ्राय मान बावनाय जागोन। बेनि उनाव सानजारां मुंनि जोङो बिमुं होनाय जादों जोबखालि कालचारेल नाइट माने हारिमु बिलिफां। आरो बेवहाय आसामनि लोगोसे भारतनिनो मुंदांखा जाबाय बिथाङा जुबिन गार्ग, लोगोसे जोंनि बर'नि मुंदांखा मेथाइ खनगिरि सुलेखा बिग्राय गौतम मेनका बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै बे हारिमु बिलिफांखौ गाबगोनां एबा मिलौदो खालामनो थाखाय जोङो नाजानाय जादों। दा बेखायनो आङो बिटिआर सरकारनि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा महरै जोंनि बिटिआर ओनसोलाव थानाय जोंनि हारिनिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरखौबो बे सानथामनि हाबाफारियाव जाहाथे लैहोर लैहोर बाहागो लाफैयो आं बेखौ नैबे समाव गुरैयै खावलायहरबाय।